खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बिटिआर सरकारा चाइल्ड इन नीड इनस्टिट्यूटजों मोनसे गोरोबथा खालामनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला बिटिआरनि गासै जिल्लायावनो सावस्रि, आदार, सोलोंथाइ, गथ'सा रैखाथि आरो आबहावानि सायाव गाहाम आरो गोख्रै जौगाथाय लाबोनो थांखिजों मैया क'क्राझाराव थानाय बडलेण्ड गेस्ट हाउसआव CINI एबा चाइल्ड इन नीड इनस्टिट्यूटजों मोनसे गोरोबथा खालामनायखौ नुनो मोननाय जायो। मख'जाथावदि मैयानि बे गोरोबथा हाबाफारियाव बिटिआर सरकारनि जानानै गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, EM रेवरेवा नार्जिहारि, EM धर्मनारायण दास, EM अरुप कुमार दे आरो बिटिआर सरकारनि गोबां अफिसियेल्सफोरा बाहागो लादोंमोन। लोगोसे बे गोरोबथानि गेजेरजों गासै बिथिङावनो मोनसे गाहाम जौगानाय फैगोन होनना मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिना होदों। रां घुस लानायनि दायाव सासे गोजौ थाखोनि इन्जिनियारखौ हमदों। मिथिनाय बायदिब्ला दायो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा घुस लानानै खामानि मावनायनि हेंथायै गैया खालामनो थांखिजों हाबा मावनायाव गोबां समाव गोबां घुस लाग्रा अफिसारफोरखौ हमबाय थानाय जाबोदों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव सासे इन्जिनियारखौनो CM भिजिलेन्स हान्जाया रां घुस लाबाय थानाय समावनो हमनो हानाय जायो। मख'जाथावदि हमजानाय इन्जिनियारखौ दै जगायथाय बिफान गरेस्वराव लोगो इन्जिनियार मृदुल दुबिल होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव गोबां बिबांनि रां बोखांनो हानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बे बोखांनो हानाय राङा गासै 57,50,000 होननानै पुलिसआ बोखांनायनि उनाव फोरमायदों। लोगोसे बे रांखौ डिब्रुगड़ गुवाहाटी राजधानी एक्सप्रेसनिफ्राय बोखांनो हायो। मख'जाथावदि बे रांजों लोगोसे ऋषिकेश खान आरो तालबिश खान मुंनि सानै सुबुंफोरखौ पुलिसआ हमनो हानाय जायो होनना फोरमायना होदों। नाथाय बे राङा मानि बबेयाव लांगोन बेनि सोमोन्दै बे खौरांखौ फोसावजासिम रोखायै मिथिथ'नाय जायाखै। अदेबानि दायो नायबिजिरनाय हाबाया सोलिगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बर' बंस'खौ फोजोबस्रांनायानो जादों BPF। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। प्रमद बर'नि दैदेननायाव दायो बिटिआर ओनसोलाव गोख्रै जौगाखांनांगौनि हाबाफारिया जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो दाखालिनिफ्राय लानानै दिनैसिमबो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गावनि बियाबाव गोबां जौगाखांनायनि हाबाफारिफोरखौ बेखेवबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैयाबो आरोबाव गासै गं 14 लामा दालां आरो कालभार्टफोर बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा हाग्रामा आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनखौनो बर' हारिखौ फोजोबस्रांगा होननानै बुंथिना होदों खौरांगिरिफोरनि गेजेरजों। गसाइगाव ट्राफिक पुलिस राजु बसुमतारीया गोबां इ-रिक्सा सालायगिरिफोरखौ लावथिजों बुदों। नंगौ, गोबां इ-रिक्सा सालायगिरिफोरा अजद होनाय बायदिब्ला ट्राफिक पुलिस राजु बसुमतारीया थांनाय समफोरावबो बेबायदिनो बुबोबाय थाखादोंमोन। बेबायदिनो मैयाबो सानसेयावनो गोबां इ-रिक्सा सालायगिरिफोरखौ बुदों। लोगोसे बुजानाय इ-रिक्सा सालायगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेबायदिनो जौ लोंनानै बुलाबायखायो। नंगौ, मैयाबो जौ लोंनानैनो बुदों होनना अजद होदों। मख'जाथावदि गसाइगाव इ-रिक्सा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा बे ट्राफिक पुलिस राजु बसुमतारीखौ थाबैनो गोख्रों साजा होनांगौ नङाब्ला बेनिफ्राय ट्रान्सफार हरनांगौ होननाबो गोख्रों दाबि दैखांनाय जायो। नङाब्ला गासै इ-रिक्साखौनो सालायनाय नङा, बन्द' खालामगोन आरो धर्ना होनाय जागोन होननाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो खौरांगिरिफोरनि गेजेराव। कर्नाटका आयेन आफादनि बिसायख'थिया गाहामै जानानै थांबाय। मिथिनाय बायदिब्ला मैया 10 मे खालि फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगासिम गासै 224 मासिनि बिसायख'थिया गाहामैनो जोबनानै थांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे आयेन आफादनि फिथायखौ फैगौ 13 मे खालि फोसावनाय जागोन होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बे बिसायख'थियाव गुबैयै बिजेपि, इन्डियान नेशनेल कंग्रेस आरो जनता दलानो बाहागो लादों। फारसेथिं दासिमाव बिजेपि दोलोआनो बसवराज
बुंबाय बिथांनि गिबि मन्थ्रि सामलायनायाव बिजेपि सरकारा सोलिगासिनो दं होन्नाबो मिथिनो मोनबावनाय जादों। DLED, BEd आरो टेट थाब्लानो फोरोंगिरिनि साख्रिखौ मोननाय नंला बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला फैगौ बोसोरनिफ्राय टेट पास जायोब्लानो थोंजोङै साख्रिखौ मेरिटजों फोरोंगिरि साख्रिखौ मोननाय नंला। मानोना आथिखालाव गोबां कलेज आरो इउनिभार्सिटिफोर दंसै जेराव DLED एबा BEdखौ अपेनआव लानानै सानसेल' क्लासाव थांनानैनो गोबां जौखोन्दो मोननो हायो। लोगोसे कभिडनि समाव गोबां कलेजफोरानो ओरैनो 90% होनाय जादों, जायनि जाहोनाव सिगांनि बिजाथिफोरा थालांबाय थादों होनना बुंथिदों मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा। मख'जाथावदि बेनिखायनो बिथाङा बुंदों दि टेट पास जाखांनायनि उनावबो आरोबाव मोनसे फोरोंगिरि थिसनथाइ आनजाद जाबावगोन, जेराव गासैबो टेट पास जानाय बिजाथिफोरानो बे आनजादखौ होनो मोनगोन आरो बे आनजादनि फिथाइ बायदियैनो फोरोंगिरिनि साख्रिखौ थिसनथाइ होनाय जागोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।